শিল্পীসকলৰ কাৰণে নাচি যে আছিলে এই মাসকলৰ কাৰণে এটা জোৰকে হাত চাপৰি বেধুম নাচিছে बे मन्दिरा बानायनायसो दै लोगोफोर टेम्परारि पार्मानेन्ट नङा सप्तासे सिगां बानायदों थार्मकलनि माबायदि नुदों लोगोफोर नायनाय थार्मकलनि मन्दिर हेल' लोगोफोर सफैलायबाय दिनै मोनसे जायगायाव बे जायगायानो जादों क'क्राझाराव फैदों लोगोफोर मानो फैदों नोंसोरनो दा खिन्थिनोसै नैबे गारि माखा नुदोंना नुवाखै लोगोफोर बे फुरा जोंनिनो गारि बे दादामोन दं जयगुरु बै जोंनि गारि दिनैनि ब्लगा बिराद धामाका जानो गोनां आरो जोंनि ग्रुप गासैबो दा लोगोफोर बुंनो थाङोब्ला दिनैनि ब्लगा धर्म लाइननि ब्लग जागोन लोगोफोर मोनसे धोरोमनि आसार खान्थिखौ मिथिनो थाखाय फैदों बे जायगायाव जयगुरु धर्म लोगोफोर जयगुरु धर्मनि मोनसे प्रग्राम जादों बिराद हेभि प्रग्राम दा बे जयगुरु धर्मनि हेभि प्रग्रामखौ नोंसोरो नायलांबाय थादो लोगोफोर जानाय लोंनाय बिसोरनि आसार खान्थिफोरा माबायदि दे बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ नायलांबाय थादो चलो फाइनालि मेन जायगासिम सफैबाय जों लोगोफोर नैबे जाबाय मेन गेट मेन गेट बियो जों बेयाव हाबनोसै তিনি পরিভ্রমণ করে চলে গেলেন তবুও আমাদের গান আমরা আগের গতিতেই কাজ চালাচ্ছিলাম তিনি বাধ্য হয়ে যাতে আমাদের দ্বিতীয় কাজটা খুব দ্রুত গতিতে হয় তিনি ভীষণ রাগ করলেন বাক্য বা এই শব্দ ব্যবহার করলেন যে ওরা অনেক বড় বড় কাজ করতে পারে मेन मन्दिर लोगोफोर नायदो बे मन्दिरा बानायनायसो दै लोगोफोर टेम्परारि पार्मानेन्ट नङा सप्तासे सिगां बानायदों थार्मकलनि माबायदि नुदों लोगोफोर नायनाय थार्मकलनि मन्दिर बिराद मानसि जादों जानायालाय मानसियानो मानसि जयगुरु धोरोमनि बेफोरो लोगोफोर नायलांदो माबायदि जायो लोङो बिसोरो आं खिन्थिलांबाय थागोन आसार खान्थिफोरखौ बे दहायना जाबाय गेटमोन आरो बेयो जाबाय मेन मन्दिर थार्मकलजों बानायनाय पार्मानेन्ट नङा बे मन्दिरा जों दा बेखौ खुलुमनो थाखाय आवगायगासिनो बिराद मानसि लोगोफोर আমার দাদা আছে একটা लाइन लालायनांगौ खुलुमनो मन्दिरा नायदो माबायदि थार्मकलजों बानायनाय मन्दिर बिराद साइसनि बिराद मानसिनो माब्ला हाबनो मोनगोन पुरा दंखाजोबो सिकिउरिटि डिसिप्लिन खालामदों खालामनायालाय पुरा डिसिप्लिन सिकिउरिटि दंजोबो लाइन खुलुमनायाव भेजाल गैया बे पुरा लाइन गोजा गासिबो लेडिसनिया लेडिस जेन्ट्सनिया जेन्ट्स मोजां मोनदों नायनानै फैनानै बेयाव बिसोरनि आसार खान्थिफोरखौ हाबफैबाय लोगोफोर सिङाव नायदो माबायदि मन्दिरनि भितराव बिराद साजायदोंलै थार्मकलजों बानायनाय टेम्परारि मन्दिर पुरा लाइन गोजा बेयाव लेडिसनि लाइन बे जाबाय जेन्ट्सनि जोंनि लाइन फाइनालि लोगोफोरजों खुलुमखांबाय दा जानाय लोंनायखौ बिराद मोजां डिसिप्लिन बिराद डिसिप्लिन जादों खुलुमनाय लाइन हेंथा हेंथि गैया लाइन सिकिउरिटि गोजा खुलुमनायाव लाइन हाबनानै खुलुमनांगौ बिराद मोजां मोनदों फैनानै ओंखाम जानोसै बे जाबाय ओंखाम जाग्रा जायगा मानसिफोरा जादों आरो ओंखारदों मा ओंख्रि माबायदि आइटेम नायनोसै
जानानै मोनफैबाय लोगोफोर जोंना नै लान्च जों जानोसै बेयाव जिरायनानै थारमाने बिदि रानै होदों आरो दालिया निरामिस पुरा दे खा दादा जय गुरु जों जानोसै एबार नैबेयाव जागासिनो मानसिफोरा गासिबो बिदि रानना होदों मोजाङानो जादों फेसिलिटिया बे लोगोफोर भिडिअ जों जाग्रोनोसै नायलांबाय थारो भिडिअखौ जाखांनानै ओंखारबाय लोगोफोर पुरा बिबार बागान गोजा जाखांनानै ओंखारजोब्बाय जों डाइनिं हलनिफ्राय मा दं गिदिंबावनोसै program सोलिबाय दं बेयाव डान्स प्रग्राम दखान माबा माबि फानगासिनो बेयाव नाय मा फानदों मिथिरोंला आरो लोगोफोर जोंहा पुरा दखान जोब शंखनि आसान शंख बायदिसिना मा नांगौ बे माखाया पुरा गासिबो दखान जोब आसान माला सना मा नांगौ नैबेखौ लानोसो क्रिमखौ लोगोफोर बिराद मोजां क्रिम 420 कन्टेस्टनि नैबेयाव दङ ड्रेस गस्ला लंपेन्ट बायदिसिना बेखैजा पुरा ड्रेस फानदों बेयाव गस्ला लंपेन्टनि